दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद जिथु गायसननाय बे गायसननाया दिनै 50 बोसोराव आगान होफैबाय। बेजों लोगोसे जुथुम्मा 40थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो 31थि टंला गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे 20थि बोसोरसालिया टंला आबोब जिथु आइजो अनसाय आफाद बिनि जथाय मोनथाम जिथु आफादनि हाबाफारिया गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ। दा बिनिनो माखासे खामानि मावनायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुनो थांगासिनो दङ। दा नैबे समाव आंजों लोगोसे दंफैयो टंला दख'रा एबसुनि गाहाय आफादगिरि जों बिथांजों माखासे थोंजोङै बाथ्राफोरखौ जों मिथिनि। खुलुमबाय। गाबोनो जोङो मोनसे बेडमिन्टन अल आसाम नन रेंकिं बेडमिन्टन बेखौ लाफादेरदों आरो बे गाबोन मोनाबिलियाव जोंहा जागायगोन आरो 7 तारिखआव जोङो बायदि हाबाफारि जेरै जोंहा गेट बेखावनाय, पेन्डेल बेखावनाय, बादा बेखावनाय बियो जागोन 7 तारिख फुंबिलिनि समाव जागोन। 12टा बाजियाव जोङो सोलोंथायारि सावरायमेल एडुकेसन सेमिनार जों लादों आरो बिनि उनाव लोगो लोगो जों आबादारि सावरायमेल जों लादों। बे 7 तारिखनि हाबाफारि जागोन आरो 8 तारिखै जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै जोंनि दख'रा एबसुनि साहित्यनि आरो आबोबनि फिरफिला बिरहोनाया जागोन आरो फिरफिला बिरहोनायनि उनाव बड'फानो बिबार बावनाय आरो मुख्लंफोरनो बिबार बावनाय बियो जागोन आरो जों गोदोर हाबाफारि हिसाबै जोंहा दख'रायाव जोङो मार्टियास मोनसे लुफुंदों आरो बेखौ 8 तारिखनि फुंबिलिनि 10 रिंगायाव बेखौ बेखावगोन आरो बे बेखावनाय हिसाबै मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्ला स्वर्गियारि बिथाङा बेखावनो फैगोन आरो बियो 8 तारिखनि 10 रिंगायाव बे जोंनि अफिसनि लांगोनायाव लुनाय बड'लेण्ड मार्टियार्स मुंख्लं खाम्फा बेखौ बेखावनो फैगोन आरो 8 तारिखै मोनाबिलियाव जोंनि डेलिगेट सेसना जागोन आरो 9 तारिखआव फुंबिलियाव जोंहा हारिमु हान्जा सुरनाय। बे हारिमु हान्जा सुरनाया जोङो टंला कलेजनिफ्राय टु सारियालिसिम जोङो हारिमु हान्जा सुरगोन आरो हारिमु हान्जा सुरनायनि उनाव जोङो बिभिन्न जोङो देरहासारनाय बान्था होगिरि जों बान्था होगोन बिथांमोननो जोङो 9 तारिखआव बान्थाखौ होनाय जागोन आरो 9 तारिखनि गेवलां मेल बेखावगिरि हिसाबै जोंहा बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फैगोन आरो गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो दख'रा एबसुनि मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा फैगोन आरो बायदि बायला जोंनि हारिमायारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बेयाव थागोन आरो बेनि अनगायैबो जोङो प्रखाखन एसडिपिअ बा जोंनि एएसपि बिथांमोनखौ जोङो लिंनाय जादों बिथांमोनाबो थागोन। हाबाफारि बायदियै बेखिनियानो आरो जिथु दासिमहालागै खामानि मावनाय बेसेबांसो जोंहा समा बारा गैला मानो होनब्ला देग्लाय डिसेम्बर आरो जानुवारियाव जोंहा साननैसो जोंहा बेक जादों गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगोनो दायो जिथु गाबोन सानसेनिल' दङ जों हाबाफारिखौ गोबां आवगायनो हायाखै दासिमहालागै जिखिनि मेन पेन्डेल बियो मोगथां महर मोनजोबहोनो हायाखै नाथाय दिनैनिफ्राय गाबोनसिमहालागै बे क्लियार जागोन आरो बाखि जोंहा जानायनि जे फुडिं बिनि जि डाइनिं हल बियो जोंहा जाथ'वाखै बियो जागोन आरो जोंनि मेन अफिसावनो जोंनि गेस्ट रिसेपसन रुम बेयाव जागोन आरो बाखि जोंनि जानाय लोंनायनिफ्राय गोबां आं बेखौनो बाख्नायनांगोन टंला ओनसोलाव जिखिनि जोंनि बर'नि अनगायै जिखिनि जोंहा गुबुन हारिफोर थाबाय बिखेखे जोङो मारवारि थाबाय बाङालि थाबाय बिभिन्न हारिफोरा जोंखौ जानायनि फारसे जोंखौ हेल्प खालामदों माइरंखौनो होन दालिखौनो होन थावखौनो होन बेबायदि बिथांमोना जोंखौ हेल्प खालामदों आरो फाइनेन्सियेलि जोंनि ओनसोलनि जिखिनि जोंहा प्राइभेटआवनो होन गभमेन्टआवनो जिखिनि जोंहा साख'रियालफोर थाबाय मास्टर थाबाय प्रफेसार थाबाय आर्मि थाबाय बिथांमोना जोंखौ जथेस्थ' नैबे गल्डेन जुबलिनि जि जानो गोनां थांगासिनो दङ सानथामनि हाबाफारि बेयाव गोबां राङारि जोंखौ मददथि हरदों। एबसु होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जों मिथियो दा बेयाव फरायसाफोरनि थाखाय माबा मोनसे स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै स्टुडेन्टनि जि हाबाफारि जोङो 7 तारिखनि फुंनि 11 रिंगायाव जोङो इडुकेसन सेमिनार लादों आरो बे इडुकेसन सेमिनाराव जोंनि BKWCनि डिपुटि चिफ मानगोनां रुमिअ पि नार्जारि बिथाङा फैगोन आरो जोंनि फुंखा सुबुं हिसाबै जोंहा दाख्लै बावैसो APSC क्रेट खालामनाय जोंनि जिरेन दैमारि बिथाङा फैगोन आरो जोङो स्पेसियेलि जोङो दानि भेरगाव साब डिभिजननि SDPO आरो दानि बिथाङा एडिसनेल SP बिथांखौ जोङो फुंखा सुबुं हिसाबै लानाय जादों। हारिमु आयदायाव जोङो देंखो मु 1, 2, 3नि जि बादायनाय बेखौ जों लादों
आरो बेयाव दामनाय देनाय जागोन सिफुं सुनाय खाम दामनाय बेयो जागोन आरो मेथाइ खननायाव जोंहा देंखो से नै थामआ थाबाय आरो देंखो मोनाबिलि हिसाबै जों कालचार नाइट बेखौ लाखिनाय जादों। कालचार नाइटआव स्पेसियेलि हांख्रायजानाय मेथाइ खनगिरि जोंहा माबा थाबाय मनसुम बर' थाबाय आरो जोंनि फुंजा बर' बिथाङाबो थाबाय आरो जोंनि लकेल आर्टिस्ट पियामा दैमारि बिथाङा थाबाय आरो मोसागिरि बिथाङा ओइ कालचार नाइटआव फैगोन नबजित नार्जारि DIDनि 5 सिजननि देरहागिरि बिथां नबजित नार्जारि बिथाङा मोनाबिलिनि कालचार नाइट बिथाङा बेयाव फैगोन। आच्चा जों नैबे समाव जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जोङो थोंजोङै जों मिथिबाय दा नैबे समाव आंजों लोगोसे दंबावो बानजाय आफादनि जिथु कनभेनर जों बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै एसे आवगबैदों मा बुंगोन जिहेतु सानथाम 7, 8, 9 टंला दख'रा आबसुआ जि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थांगासिनो दं। जों RC कमिटिनिफ्राय फैबाय थानाय जि गल्डेन जुबलि 7 जानुवारिनिफ्राय 9 जानुवारिसिम जि जानो गोनां बेयाव जों RC कमिटिनिफ्राय माने रायजो राजाखौ हांख्रायदों जेन दले बले माने फैनानै जोंनि जि जानो गोनां गल्डेन जुबलि बेवहाय माने बाहागो लाफैगोन आरो जोंनि जि साननाय बायदि माने जोंनि प्रग्रामफोरखौ जाफुंसार खालामगोन। दासिमहालागै रायजो राजाफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों? दासिमथ' मोजाङानो मोनदों जाय जोंनि टंला दख'रा एबसुनि बेन्दोंआव 66 गामि दं बेनिफ्राय जों मोननो हादों माने माइरं रां रुफा जायफोरा आरो रां रुफा होनो हायाखैब्लाबो माने श्रम दान होदों बेबायदि। बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनबायदि बिथाङाबोदि बुंदों जिहेतु जों नैबाव गोबां नैबे टंला दख'रा एबसुनि सिङाव थानाय गामिफोरनिफ्रायबो बिथांमोना माखासे मददथिखौ मोनदों होननानै जोंनि सिगाङाव बुंथिदों। दा नैबे समाव आङो गोदान बोसोर आरो लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनानै उदालगुरिनिफ्राय सोरांसा बाग्लानि खौरां।